लोगोफोर बियो नुजेननाय समनिफ्रायनो जेब्ला शुटिंआव जादोंमोन माखासे फट' आरो भिडिअफोर एसे लानानै दोननाय दङ जाबा जुबा थेवबो मेम'रिसनि थाखाय आङो आपल'ड खालामनाय जासिगोन लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नुजेननाय समनिफ्राय Was machst du hier? Liegt schon lange im Bett. जाहांबाय समायना नुहांसिनबाय रेन्था लिरिक्सआ वा लिरिक्सआ नोङो गोसो लाखादो नुजेननाय समनिफ्रायनो मिनिखोरा मिनिहरो नायखोमा नोङो आंखौ मानो नायखोमायो नों सना दै लें देहासोले नोंनि असना रेडी गो बारफुनाय समायना बिबार नों सना दै लें देहासोले नोंनि असना